साले झूठ बोलता है हैं? तो लोग मरने लगे हुए, तुम लोग पैसे लगे हुए कमाने। आं नोंथांमोननिसिम आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानदों, दिनै दानि समस्या जि दिन बे बन्द'खौ लानानै सोलिनानै थानाय मानसिफोरनि सायाव मोनसे गोबां गिदिर गाज्रि प्रब्लेम सोमजिगासिनो। माब्रै होनोब्ला जेरै फारसे लकडाउन होनानै माखासे मानसिफ्रा एकदम गोदाव सोराव जानानै दङ, आरो कम्पानिफ्राव माखासे कम्पानिया बन्द' जाना होबाय। दै जानाय लोंनायनि आंखाल, दखान गासैबो बन्द'। दा मोनसे बाथ्रा ओंखायनो बुंनो सानदों, सरकाराबो जे जुदि बन्द' खालामदों थिगानो, नाथाय माखासे हलसेल खुलिना होदों, बेराफारसे मानसिफ्रा हलसेल दखानफ्राव थांनो मानो बेफोराव बुजालाबायदों, गोबां गाज्रि गाज्रि साजा होदों। नाथाय दा बे बन्द'खौ लानानै माखासे समस्या सोलिदों। दा उखैनायनि सायाव, उखैनायाव जाबायदि मानसिफ्रा समस्या गाज्रियाव गोलैना दं नोंथांमोना गासैबो मिथिबाय। नाथाय माबादि बोरै सोलिनानै जागोन, आरो दासिमबो सरकारनि जेबो जानाय होगोन मा होगोन बिनि दाबो खबरानो गैया। बेसेबां दिन न'आव जों जिरायना थानो जाबावगोन, नंगौना नङा रायजोफोर? बेफोरबायदि जोंनि बेसेबां दिन जिरायनानै थानांगौबा जोंनिबो माखासे प्रब्लेम, आरो कर'ना भाइरासखौबो गिनानै थानांगौ मोनसे प्रब्लेम। माने जा गाज्रि समस्या फैदोंना, खिन्थु बुंनानै लाथाव जाया। ओरैबायदि गाज्रि समस्या, माने जानायनि फारसेबो गिनो गोनां जाना फैदों, कर'ना भाइरासखौबो गिनो गोनां जाना फैदों। बेनिखायनो दा मोनसे बाथ्रा बुंनो सानो, दा दखान खुलिनाय माखासे मैगं थाइगं रेसन दखानफ्रा खुलिदों, माखासे बिनि सायाव माखासे मुवा बेसादफोरखौ बांसिन दाम बारायदों। मानि थाखाय? नोंथांमोना नै भिडिअ नायनो हागोन। साले झूठ बोलता है हैं? लोग मरने लगे हुए, तुम लोग जिंदा रहोगे तो तुम्हारा आलुनि दामानो 100 थाखा केजि जाना फैदों। बे बानलुनि दामफ्राबो बहुद दाम बारायदों। सब बुस्थुआनो पियाज आलु गासिबो बुस्थुफ्रानो दाम बारायजोबदों। दा बेबायदि समस्यायाव बेसेबांनो थाखा फैसा खामायनो हायाखै, हाजिरायाव थांनो हायाखै मानसिफ्रा, आरो जाबायदि समस्या न'आव थानो होदों, खामानियाबो गैया। बेराफारसे जे दखान गोनांफोर बिसोरो बेफोरबायदि खालामना जानाङामोन आरो बिराद गोरोन्थि जादों। मानो होनबा जि आवगोलाव जेसेबांखिनि दामाव रेट होदोंमोन बेसेबांखिनि दामावनो रेट फाननांगौ। कर'ना भाइरास बादि एकदम नोंसोरबो मानो दामखौ बारायना होबाय? माब्रै होनोबा बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि जादों। जायफोर बिथांमोना दखानगिरिफोर आंनि भिडिअखौ नुदों खोमा नोंथांमोना, खिन्थु आं बेयाव गाज्रि मोननायनि गोनांथि गैया। नोंथांमोना बुजिनानै नाय। आरो दा सरकाराबो बुला बुसि खालामगासिनो दंखायो बेफोरबायदि खालामनायखौ। ओंखायनो बेफोरबायदि खालामनाङा। आवगोलाव जाखिनि रेट फानदों बिदिनो फानबानो जाबाय। नोंथांमोना दा जिखिनि दाखालिनिफ्राय जिखिनि बन्द' होदों, बेखिनि बन्द' होनायनिफ्राय दासिमबो नोंथांमोना हलसेलाव माल लायाखै जानांगौ खोमा, आरो हलसेलाव बेफोरबायदि दाम बुवाखै जानांगौ खोमा। नाथाय बेफोरबायदि खालामनाङा। आरो मैगं थाइगंखौ जिखिनि दामाव लाना फैदों, आवगोल जेरैनो सोलिदों, नोंसोर दा आरो लाबोना मानो एसेबांखिनि दामाव फानदों? बहुद प्रब्लेम बेफोरो। खिन्थु बुंनाय बादिसो जायो। खिन्थु जायफोर बिथांमोना बेफोरबायदि समस्या नुदों, नोंथांमोना पुलिसनो इनफर्म खालाम, बास। बेनो नोंथांमोननि थाखाय बेस्ट जागोन। दे सरकाराबो हमथागासिनो दंखायो, नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। बेखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंना लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनसेबाबो बाथ्रा बुजिबाय जानांगौ। बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिसिम दोननाय जाबाय। गोजोन्थों।